खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। कांग्रेस एमएलए कमलकिया देव पुरकायस्थनि न'आव सीएम भिजिलेन्सआ सिग्रोमदों। काछार पुलिसआ 1400 किल'ग्राम बार्मिज गय सुफारिजों लोगोसे 4 स्मागलार हमदों। आसाम काराटे चेम्पियनशिप 2023 बादायलायनायाव ब्रिंकल नार्जारिया सनानि मेडेल मोननो हादों। इजराइलआ गाजानि हामासखौ फोजोबस्रांनो हायाब्ला जिरायनाय नङा बुंदों नेतान्याहु। गवालपारानि माटिया डिटेनसन ट्रेन्जिट केम्पआव सा 224 गुबुनारि दङसै। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बराक सेरफांनि करीमगंजआव थानाय कांग्रेस एमएलए कमलकिया देव पुरकायस्थनि न'आव गिबि मन्थ्रिनि जाख्ल'ग्रा बेरेखा खामानि मावग्रा भिजिलेन्सआ मंगलबार खालि जाख्ल'नायनि सुलुं नागिरनानै सिग्रोमहैदों। मख'नो गोनांदि कांग्रेस एमएलए कमलकिया देव पुरकायस्थनि सायाव प्रमोद नगर साहा बागानखौ 89 लाख रां होनानै बायनायखौ लानानै सन्देह जादों सीएम भिजिलेन्सआ। मानो होनोब्ला सासे एमएलएआ 89 लाख रां खनसेयैनो सोरनोबा रां होनो हानाया साननो गोनां बाथ्रा। सीएम भिजिलेन्सआ एमएलए कमलकिया देव पुरकायस्थनि फंबायजों सालायजानाय करीमगंजनि मोनसे वेयरहाउसआवबो डकुमेन्ट्सफोरखौ नायबिजिरदों होननानै मिथिहोदों। ओजोंहाय आसाम आयेन आफादनि हेंथा दोलो दैदेनगिरि एमएलए देबब्रत सैकिया बेखौ बीजेपी राजखान्थि दोलोनि फाव फान्दायनायसो होननानै सोंखारिदों। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि भूपेन बरायाबो बुंदों दि आथिखालाव एमएलए कमलकिया देव पुरकायस्थखौ गिबि मन्थ्रिया खस्थ' होबाय थादों। बेयो फैगौ एमपि बिसायख'थिनि सिगां कंग्रेस दोलोखौ फेजेननो हानायनि मोनसे खैसार। खोला आसाम बराक सेरफांनि काछार जिल्लायाव आथिखालाव गोसोम फालांगिया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दङ। मंगलबार खालि गुबुन दाबथाम जायगानिफ्राय काछार पुलिसआ गासै 1400 किल'ग्राम बार्मिज गय सुफारि जब्द खालामनायजों लोगोसे गासै 4 स्मागलारखौ हमनो हादों होननानै एसपि नुमल महन्तआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। त्रिपुरा धर्मनगरनिफ्राय फैनाय गंसे गारिखौ सिग्रोमनानै पुलिसआ गासै 700 किल'ग्राम मोननो हादों आरो सासे हमजादों। गुबुन नैथियाव त्रिपुरानिफ्राय फैनाय गंसे ट्राकखौ सिग्रोमनानै 200 किल'ग्राम बार्मिज गय सुफारिजों लोगोसे 2 हमदों आरो थामथियाव गंसे ट्राकनिफ्राय गासै 500 किल'ग्राम बार्मिज गय सुफारिजों लोगोसे 1 हमनाय जादों होननानै एसपि नुमल महन्तआ मिथिहोबावदों। थांनाय 4 आरो 5 नभेम्बर खालारखालि गुवाहाटीनि देशभक्त तरुण रामफुकन इनडोर स्टेडियामाव 5थि अल आसाम सेसेंकाई सीट रिय' आरो चेम्पियनशिप 2023 गेलेनाय एबा बादायलायनाया जानानै थाङो। बे बादायलायनायाव चिरां जिल्लानि बिजनी बल्लामगुरि काराटे एकाडेमीनिफ्राय ब्रिंकल नार्जारिया सनानि मेडेल मोननो हादों। लोगोसेनो अनिल बर' आरो गोमसार नार्जारिया ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि बे हान्जाखौ चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि जानानै कच एबा फोरोंगिरि बिरदाव ब्रह्मआ दैदेनलांदोंमोन। गमामायैनो कचजों लोगोसे बल्लामगुरि काराटे एकाडेमीखौ बाख्नायनांगोन आरो साबायखर होजाथाव। लोगोसेनो गासैबो बाहागो लानाय गेलेगिरि आरो बान्था आवथायनो हानायफोरखौबो बाख्नायनांगोन। इजराइल आर्मिया हामास थिउरियाखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों मंगलबार खालि 31थि सानाव 3 मैखोम हामास लिडारफोर थाखोमाग्रा जायगायाव गाग्लोबनानै गोबां हामासफोरखौ बुथारदों। गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुआ बुंदों दि जेब्लासिम हामास थिउरियाफोरखौ फोजोबस्रांनो हाया अब्लासिम इजराइलआ जिरायनाय नङा। फिलिस्ताइननि सायाव इजराइलआ गासै बिबानखौनो रुजुनगोन। बे बिथोनखौ मोननाय लोगो लोगोनो इजराइलनि आर्मि एबा आइडिएफआ मंगलबार खालि फुंनि समाव फिलिस्ताइननि गाजायाव माखासे टेंकजों लोगोसे हाबफैनानै हामास थिउरियानि थाखोमाग्रा सुरंखौ बमजों थेर-बेथेर खालामदों आरो गोबां हामास थिउरियानि जिउ खहा जाहोदों। अदेबानि आथिखालाव हामास आरो आइडिएफनि गेजेराव गोख्रों दावहा नांनायनि खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि दासिमाव गासै 10,000निबो बांसिन सुबुङा गाजायाव बुथारजाबाय इजराइल आर्मिनि गाग्लोबनायजों। गवालपारा जिल्लानि माटिया डिटेनसन ट्रेन्जिट केम्पखौ गुबुन हादरनि नोगोरारिफोरखौ दोनथुमनो थाखाय बानायदोंमोन। आथिखालाव बै माटिया ट्रेन्जिट केम्पआव सा 224 गुबुनारि दङसै होननानै शिलंआव फोरमायदों।
गासै सा 3,000 सुबुं थानो हानाय माटिया ट्रेन्डेड केम्पआव 224 गुबुनारिफ्रा आथिखालाव दङ। बिसोरनिनो सा 210 मुसलमान आरो सा 14 हिन्दु होननानै मिथिनो मोन्दों। बिसोरनि गेजेराव सा 36 उन्दै गथ'फोर। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।